मानोना हाग्रामानि कुकार्यखौ मिन्थियै रावबो गैलिया। बिथांनि जेसेबां कुकार्यनि थाखायनो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव ब्लाडसेड जादोंमोन। हाग्रामाया असान्थि लाबोनानै जोंनि गेजेराव नासयलायनाय थैलायनायखौ लाबोदोंमोन। सभा बिसायख'थियाथ' इसुआनो नंखाया, जोंथ' देरहाखानानै दङ। सरासनस्रायै साफ्रोमबो मानसियानो सोलायनो लुबैयो, जौगानायखौ लुबैयो आरो गोदान मोनसे महरखौ बयबो मोननो लुबैयो। जायनि जाहोनाव दिनै BPFनियानो जा बा कंग्रेसनियानो जा बा गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनि मानसियानो जायाथों मानो, जोंनि बिटिआरनि समायनाय जौगानाय आरो गुस्लायनायखौ साफ्रोमबो मानसियानो लुबैदों, बेवहाय बर'ल' नङा। थिग बेफोरबायदिनो दिनै जोंनि देबेरगाव ब्लकनि सिङाव थानाय इयुथ BPFनि माखासे फंबायफोरा जोंनि UPPL दोलोआव दतमा ब्लकनि बिथांमोना दिनै जोंनाव UPPL दोलोआव जइन जाफैदों बे सेन्ट्रेल अफिसावहाय। बिथांमोनखौ जोङो गोरबोजों बरायदों आरो बड'फा UN ब्रह्मनि जा मिजिं गेरेमसा हारि दानायनि, बे गेरेमसा हारि दानायनि मिजिंखौ जाफुंहोनायनि थांखिजोंनो साफ्रोमबो बर'खौ आखाइजों आखाइ हमलायनानै मोनसे गुरस्लायनाय समाज, खिन्थु गावनि आजै आजौनि नेमखान्थि, आजै आजौनि आसारखान्थिखौ, जोंनि राव हारिमु थुनलाइखौ सोलायालासिनो मोनसे गुरस्लायनाय महर होनानै गेरेमसा हारि दानायनि मिजिंजों दिनै जोङो, जोंनि सरकाराबो मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि मावगासिनो दङ। बेखौ बयबो लुबैखायो। सोरबा नेतृत्वनि दैदेननायाव बबेबा मोनसे खामानिया जाफुङो, सोरनिबा दैदेननायाव बेयो जाफुङा। हाग्रामा बिथांनो थांनाय 17 बोसोराव जोंनि बर' रायजो राजाफ्रा खाबुखौ होदोंमोन हारिखौ बोखांनायनि थाखाय, खिन्थु बिथाङा फेलियर जादों। जायनि जाहोनाव दिनै मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोखौ बिटिआर हालामनि रायजो राजाफ्रा, स्पेसियेलि बर' फिसाफोरा, आंगोफोरा जोंनि जथायै हारि दाखांनायनि जा मिजिं, बे मिजिंखौ जाफुंहोनो थाखाय दोलै नोगोरै ज' जाजाय फैनानै हेफाजाब होनो आवगायबोदों। बेखौ जों जेब्लायबो बरायो आरो खुब गोजोननाय मोनदों। दोलोनि इयुथ मावख' न'आव थायोमोन, खिन्थु मेक्सिमाम बिथांमोनजों थाफानाय गथ'फ्रा रिभलिउसनारि बबेबा आफादफोरजों सोमोन्दो दङमोन। जायनि जाहोनाव बिसोरनि माइन्डआ मोनसे सोलायनायखौ लुबैनायनि थाखायनो बा सोलायनायखौ मोननो लुबैनायनिजोंनो दिनै मानसिफ्रा सोमावसारो। दा गतिके आसा खालामदोंमोन, हाग्रामाया रुलिं सरकाराव दङमोन 17 बोसोर, बिथांनि थ्रु इदिनो थांनाय जाथोंसै होननानै बिथांमोना हयथ' सिलेक्ट खालामदोंमोन। खिन्थु बिथांमोना दिनै हमनो हादों हाग्रामानि गेजेरजों सोलायनाया आरो मालाबाबो जाफुंलिया। मानोना हाग्रामानि कुकार्यखौ मिन्थियै रावबो गैलिया। बिथांनि जेसेबां कुकार्यनि थाखायनो जोंनि बिदा फंबायनि गेजेराव ब्लाडसेड जादोंमोन। खिन्थु मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जदिअ हाग्रामाया असान्थि लाबोनानै जोंनि गेजेराव नासयलायनाय थैलायनायखौ लाबोदोंमोन, दिनै जोंनि सरकारा लुखांफिननायनि थांखिजों रिकनस्ट्राक्सननि मोनसे पजिटिभ भिजनजों जों खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो जोंनि गासैबो बर' फिसाफ्रा, बिदा फंबायफ्रा, BTCनि गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रा खौसे जानानै बर'लेण्डखौ बोखांनो थाखाय ग्रेटार मोनसे भिजनजों मोनसे मोजां समाज दानायनि थांखिजों आवगायबोदों। जोबलांनो लामा दं नङा, जोबलांखाबाय। लकसभा बिसायख'थियाथ' इसुआनो नंखाया, जोंथ' देरहाखानानै दङ। जोंनिया टारगेटआ जादों इयुनाव हारिखौ माब्रै दागोनसो। गतिके बायखानाय नावावहाय सोरबा गियानि मानसिया मालाबाबो गाखोनानै थाबाय थाया, बे गबगोन आरो गबनानै दै मोलोंनानै थैगोन। बे बाथ्राखौ बयहाबो साननो हानाय नलेज दंखायो, बिबेकजों साननो हाजोबो बयबो। जर जबस्थि सोरखौबा जौ लोंहोनानै मानसिखौ बुरखायनानै सानबेसे दोनगोन? जर जबस्थि मानसिखौ आसा होनानै सानबेसे दोनगोन? खिन्थु बे आसाखौ फिथाइ होनोनोथ' जेरै जोङो रिभलिउसन खालामदोंमोन, NDPआ 34 इयार्स मुभमेन्ट खालामदोंमोन, BLTआ मुभमेन्ट खालामदोंमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा मुभमेन्ट खालामदोंमोन। बेनोथ' सोलायनायनि मिजिंजोंसो मुभमेन्ट ना। गतिके अल्ड मडेलजोंनो
अल सिस्टेमजोंनो जुदि मानसिखौ साप्रेस खालामनानै अप्रेसिंलि जुदि नोजोर बोबाय थायोब्ला बेथ' मालाबाबो आवगायनो हाया। जायनि जाहोनाव दिनै सेंग्रा सिख्ला बयबो बुजिस'नो हादों। जुदिअ मिस्टेक जादोंमोनब्लाबो बे मिस्टेक लामाखौ नागारनानै थार लामाजों आवगायबोदों। बेनिख्रुइ साबसिन आरो माथो बाख्नायथावना बाथ्रा थानो हागौ। क'क्राझार लकसभायाव सोरबायदि बिजाथिखौ फैनायखौ लुबैयो UPPL बा NDA-नि? UPPL दोलोआनो बेवहाय बिजाथिया जाखागोन। बे माने 1000 टाइम साना सानजाहा ओंखारो सोनाबहा हाबो UPPLआबो फैखागोन। बे 100% कनफार्म, बे सैथोखा। दिनैनि दिनाव बिजाथिखौ हाइकामान्डआ सोरखौ होयो सोरखौ होआ बे हाइकामान्डनि खोन्था। खिन्थु जिखुनु मानसियानो दिनैनि दिनाव UPPLनि बिजाथि जानानै दिनै UPPLआ NDA-नि सासे मोनसे पार्टनार पार्टि हिसाबै बेवहाय देरहागोना 100% कनफार्म। बेखौ सेकेन्ड टाइम लाइन लानानै बा बेखौ टाइम पास खालामनायनि गोनांथि गैया सावरायनानै होननानै आं सानो।